Welcome to back my Jumai Natari YouTube channel. Ang dini hai nोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक्स लानानै फैदों बे टपिक्सआ जादों नोंथांमोन नायलांबाय थादों सावथालनि दल दामनाय सोलोंदों माबादि गोमो खोनासंबाय थादों ya kemudian ini gue lupa nोंथांमोना दामनानै मोनसे आंनानै मेथाइ खनसै ini दामनानै santi buruk ikannya dangar manu hise नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो माबादि खोनादों